बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौहाय थ' थाबैनो फोजोबगोन। थ' गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। थ' नोंथांमोना मिथिनो मोनखादों आंनियाव बेबायदि बांसिनै जितु माने भिडिअ फैयो बा ब्लगफोर फैयो नोंथांमोना मिथिनो मोनखायो। थ' आं एसे आबाद दिन्थिलांनि नोंथांमोननोहाय दिनै गोलाव दिननि उनाव आङो भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। एसे आबाद लागायदोंमोन माबायदि जाखो बे आबादखौ नोंथांमोननो आङो दिनैहाय एसे दिन्थिलांनो लादों आरोना। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांदो एसे। थ' नैबे आबादखौहाय बयबो मिथिनो मोनखायो नैबेनो आरोना एसे हाग्रा जाबाय दैज्लां बोथोरनि खोथा। थ' हाग्राफोरखौ एसे माने बेबायदि साफा खालामनानै होनो गोनां दङ। नै एसे माने मानलादों आरो बै मानलाग्रा हाग्राफ्रा। थ' एक्सुवेलि बियो जाहैबाय कक'आ माने चक्लेट आरोना। नै बिथिंबो बेबायदिनो लागायदोंमोन दंफाङा बेबायदि माने देरबोबाय नै वाव नै बरिया गोजौ गोजौ जाबोबाय आरो दङ माने बिथिंजाय सिंथिं गासिबो दंजोबो बै सिगाङावबो दङ। थ' एसे आङो नोंथांमोननो दिन्थिलांनि माखासे फिथाइ थायबाय। थ' बे फिथाइ थायनायखौबो आङो एसे दिन्थिगोन आरोना। थौदो एसे नायलांनि बिदि थाबाय नै माइफोरा बरिया सोमखोर जाबोजोब्बाय आरोना। नै फोथारावहाय नायदो बिराद बरिया नुहुरखायो नै सोमखोर। दानिया फैदो लोगोफोर आङो एसे नोंथांमोननोहाय फिथाइखौ दिन्थिनि आरोना। थ' बेसेबां देरखो आरो माबायदि थायदों थ' एसे नोंथांमोननो दिन्थिनि। थाइजेनबाय माने नैबे चक्लेट फिथाइयाबो आरोना कक'आ होनना मिथिनो मोनो जोङो। थ' एसे थाइहांदों माने आबाद एसे लागायदोंमोन दा बेखौ एसे नोंथांमोननो आङो दिन्थिदिनि आरोना। दंफाङा नैबेनो आरो बारा गिदिर नङा दै बिफाङाहाय थेवबो माने फिथाइया बेसेयावनो थायदों आरोना। आरो बिदिनो 3 बोसोर 3.5 बोसोरसो जाबाथाय थायो नामा। थ' नै गिदिर जाबाय आरो फिथाइया थाइसे नैबे जा बरिया देरबाय आरो गुदियावबो दङ नै थाइसे। थ' बेबायदिनो थायहांदोंमोन आरो नै थ' नैबेहाय दङ थाइसे आरो बेहाय थाइसे दं नै बेबायदि थायहांबाय। नैबे थाइसेयाबो गिदिर आरोना नै चक्लेट फिथाइया माने बेनो नै कक'आ फुरा थायहांबायानो आरो दंफाङा फिसाब्लाबो माने फुरा थायदों नै ख्रि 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 थायोना गोजौआव दङ नै थिंजाय नै आरो गोजौ दंबावोमोन बेबायदिनो मायाबा गोमो जालांदों। नोंथांमोननो आङो एसे दिन्थिबाय। थ' बेबायदिनोसै फिथाइया माने थाइजेनबाय आरो बारि सिङाव एसे दंबावोमोन आरोना। थ' आङो बेखौ दा दिन्थिबाय थाला बिराद हाग्रा माने दा बारियाव हाबनाया एसे दिगदार। ओरैबायदि दैज्लाङावहाय एबार हाग्रा जाजोबनानै दं साफा खालामनो गोनां। एसे साफा खालामनायनि उनाव आङो बेबायदिनो ब्लगफोर लानानै फैलायगोन आरोना। थ' एसे दिन्थिलांबावदिनि दानिया आङो एसे दिन्थिनो लालायबाय नैबे ड्रेगन फ्रुइट्सखौहाय एसे दंबावो फिथाइया नै बेबायदि फिसा फिसा एसे दंबावो आरोना। नै दाबो सोरबा सोरबा बिबार बारनो लादों दासो नै एकदम दा हराव बारगोन बियो। आरो नैबेथिं दंलाबायो नै बेबायदिनो फिथाइ। थ' बेहायबो दङ नै बेबायदि दङ आरोना बेयावबो दङ। थ' फिथाइफोर बेबायदिनो दंलाजोबो नैबेहायबो नै थ' एसे दिन्थिबाय बेखौनो नैबेहाय दङ नै दा हराव बारगोन बेबो बरियाखा आरोना। थ' नै बेहाय थाइसे दं नै फिथाइ। थ' बेहायबो दङ आरो नैबेहाय नै बिबारा बारनै दंखायो स्रेंनो। थ' बिदिनोसै नैबेहाय नै थाइसे दङ। थ' बेहायबो थाइसे नै थाइसे जागोन बेबो बिबार बारनो थांगासिनो दं। थ' दंलाजोबो आरोना सिगांथिंहाय बेबायदिनो नै बिथिं दङ फिथाइफोरबो दंलाबायो नैफोर नै। बिदिब्ला लोगोफोर बारा गोलाव खालामबाय थाला। थ' ड्रेगनखौबो एसे दिन्थिबाय बेबायदिनो एबार माखासे मानि थायदोंमोन आरो बेबायदि फाननोबो मोनबाय आरोना। थ' मोजां आबाद बेबो ड्रेगनाबो। थ' आङो एसे नोंथांमोना दानिया नैबे भेनिला गार्डेनखौ एसे दिन्थिनि। थ' माबायदि जालांखो गोलाव दिन जाबायमोन दिन्थियैया। थ' नायलांदिनि बिदिब्ला दानिया फैलायदो लोगोफोर आङो फाइनेलि नै गार्डेनाव हाबफैबाय। थ'
तो बेवहाय एसे माने भेनिला आबाद लागायनाय जादोंमोन तो बेखौबो एसे नोंथांमोननो आङो दिन्थिनि फिथाइबो माने दङ नै दासिमबो माने फिथाइया दङ आङो एसे खाथियाव दिन्थिगोन आरोना तो एसे थाइहांदोंमोन देग्लाय आरो नेक्स्ट इयारावहाय मोजाङैनो थाइगोन आरोना तो एसे दिन्थिगोन आरो उननि भिडिअ नुनो मोनगोन तो नायलांदो नै फिथाइया नैबेनो माने बेबायदि थाइनानै दङ नै फिथाइयाहाय तो बरिया बिन्स ना भेनिला बिन्स आरोना नै बेनो नै बेफोर फिथाइ गोजा आरोना नै गोलाव गोलाव बेबायदि माने फिथाइ थाइहांबाय फैगोन बोसोराव बिराद मोजां थाइगोन बियो तो नै ग्रथ लादों ओरैबायदि बरियानो तो नै बिथिंबो बेबायदि दंलाजोबो आरोना बेवहाय 100नि सायाव बेबायदि दङ बेबायदि खुन्थियाफोर लागायना होनाय जादों नैबेनि तो बिथिंबो दंलाजोबो बेबायदि नै बेहायबो दङ आरोना नै तो मोजां बेबायदिनो मानखोगासिनो नै वाव रोदाफ्रा मार गोलाव गोलाव जायो नै तो बेबायदि माने मानखोगासिनो नै पस्ट लागायना होनाय जादों बाटामनिनो माने तो बिराद बरियाखा नै आरो सायहा नांगौ बेखायनो गोजौआव नेट लागायनो गोनां जायो आरोना सायहा नङाबा जाया आरो बांद्राय सान्दुं नाङा एक्चुअलि बेनो तो बिदिनोसै ग्रथ लागासिनो आरो उनावहाय आङो दिन्थिगोन दा बर्थमान बेवहाय दङ आरो बैथिंजाय फांसे थाइबावदोंमोन तो बे एसे हाग्रायाव दङ आरोना तो नै बेबायदि बिलाइफ्रा बिराद बरियाखा नै तो फैगोन बोसोराव एसे मोजाङै थाइगोन माने थायोब्लाथाय दिन्थिगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर गोलाव खालामला आङो एसे नोंथांमोननो फुलि तो भेनिलानि फुलिबो एसे दङ बेखौबो एसे नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना बिराद मोजां मोजां फुलि दङ तो लागायनो हायो गोसोब्ला तो गायनो हायो आरोना सोरनोबाफोर गोनांथि जायोब्ला लानानैहाय तो आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांनि बियो माने गासैबो फुलि गोजानै भेनिला फुलि आरोना बिराद बरियानै ग्रथ लादों जा गोजौ गोजौ मोजां मोजांखा माने देरस्र'जोब्बाय बरियाखा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामला बेसेखिनियानोमोन आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गोजोन्थों बाय बाय